ओंखारबोआसै बहा थांखो नंदों आंहा बेखौनो आयै न' सिङाव थाना बोरैबा थुम थुम मोनथारदोंमोन आङो एसे बोरैबानो ओंखायनो बाहेरायाव बार जाथावथाव फैबाय आं अखा हानोसै अखाबो खोरोमबाय दं दा जावैसोआनो बारा रागा जोंलायगोन न' सिङाव थुदो आइ बाहेरायाव अखा खोरोमनायाव बारा दाथा औ आयै र' दसे दासो फैथारदों आङो आइया बहाबा थांनो नागिरदों थांगोनथ' आरोहाय बहाथो न'आवलाय जिरायबाय थानो दालाय नों फैनानैलाय दे होमबा आयै जों गामिथिं ओंखारलांनो आंना दाख्लैनिफ्रायनो लेंहरबाय दङ बारा ओंखारनाय जायाखै दिनैसो थांसै आं ओमफ्राय नोंहालाय मा बहाबा थांनो ना मानो माथो देलायनाय नुदों आङो नोंखौ जोंबो आयै लावदुमजों आंजों न'आव आलासि जानो लेंहरदोंमोन नालाय बेहायनो थांनो ओंखारनो थिनहरखादोंमोन लावदुमा नुबाय नै खामानि सिखाव खामसरा दानो न'आव थांनो ओंखारबायानो ओइ फावदुर बिहामजो बेफोरबायदि न'आवल' थांबा जायाहाय आयै न'आवबो लेंहरनायखायसो माने आरोलाय गामियावनो ना जोंहाबो न'आ गामियावनोबालाय नों न'आवल' आलासि जाहैनो थांबाय थानोसै न'आव खामानि दामानि गैया हाबा जानानै बिहामजो खामानिया जोबनो थाङा नागिरबानो मेरला खामानि बिदि न'आवल' थांबा जानाय नङाहाय आंनियाव आयै माने जोंबो हर थाबोखाया फैफिनगोन फैफिननो आयौ हाबाब नोंसोरबा माला जागोन लोंगोन फैगोन माला हर थलायलायनो खामानिखौ सोर मावगोनहाय दालाय बिहामजो फैनानै आं मावबाय थानांगौ आं मावनायाव गैयाहाय बिहामजो थालायनानै आं बेफोरबायदि मावनो नांगौबा मा जानो मा लाब जाखो होमबा आंहा बिहामजो फैनायनि आबा लावदुमखौबो बुंखा बेफोरबायदि आलासि जाहैबानोल' जाया खोनासंनानै ला आबा लावदुमाथ' एसेबां बिदि बुंनाय नङा र' नाथाय नोंनो बुंखादों इयो गावनो न'आव थांनो लेंखादों बियो नङा आयै हजों न'निफ्रायसो फन फैदोंमोन ओमफ्राय जों हाबानि उनाव थाङाखैना बेखायनोसो बैसागुखाय जोङो थांनो ओंखारदोंमोन लेंहरदोंमोन बैसागुआ नोंहा बेहाय गैया बेहाय जाया बेहायबोथ' दाख्लै जाबायानो बैसागु न'आवलाय मा लायबाय थानोसै उनफोराव थांगोन आं सुखुवाहाय खामानि दामानि गोनां बिदि आलासि जाला जुला बेफोरखौ मोजां गोसोआव लाखि जोंनाव बिहामजो जाना फैदों बेफोरबायदि आलासि जाला जालिखौ आं मोजां मोना थांला थांलि थाबनो न'आव दे दा गाइखेरा सेरनानै दोनदो ओमफ्राय बैस्रानि बिनानाव सासे दङ लांफैगोन गामिनि हरबानो जाबाय मैथाखौबो लांफैनो होनदोंमोनहाय गामिनिनो बायफैनो हरबानो जाबाय फैसानि गोनांथि ओरैनोबा मैथाखौ बिफैबा फैसा लाखि दे जागोन आयै आरो थांथारोबाबो गासिबो खामानि मावजोबनानैसो थां मोनसेबो बाखि दागालांहाय फैदों बेहाय खामानि दामानि गारना देलाय मालाय बेहाय बिहामजो जानानै अबाव आलासि जाला जालिबाव दालाय संसार जानो फैदों मोजां खामानि मावदां संसार जा आलासि जाहैनायासो सिगां दानो गोदान सोदान आइया माबोरैथाय आंखौ दासिमबो बिहामजोखौनो गनायथारादां मानोबा आंजों एरा रायलायो माबा फंसे बाथ्रा बुंबाबो फंनै फंथाम माबा गाज्रि दिरुनखागोन आरो ओमफ्राय न'आव थांनायालाय मा जानो दे गैला फावदुर नोंनि किस्मतआलाय आरो मा बेफोरबायदिल' जाखागोन आरो जेब्लायबो मोजां नङा फारसे मोजांबा फारसे गाज्रि आयु ओमफ्राय खामानिखौलाय मावखायोना माथो आंबो न'नि गासैखौबो मावजोबो थेवबाबो आइया गोजोननाय मोना खामानि मावै बायदिसो मोनो नामा आंखौ न'निफ्राय एथ' मोजां आलासि जानो लेंहरदों आं दा मा होननानै थाङा बुंहरगोन दे र' लावदुमा फैग्रोथोंसै थांबाबो आइयानो गाज्रि मोनो माबा आयु बोरैबालै दिनैनो फैफिनखागौमोन आं जोबोद मोजां मोनदोंमोन न'आव थांनो होननायखाय नाथाय दा गोसोआनो बोरैबासो मोनलायबायलै फावदुर नोंना हाबा नों दा दिलिबाबो न'आव थांदों मालाय बैसागु जानो आं बुंदोंमोन जोंहानि गामियावनो जादो नाथाय मालाय थाङोनो न'आवबो थांनो लुगैयोना न'खौनो थानानै थांफिनबा लांदां मोनलायथारोहाय औ आयै ओमफ्राय आमाइमोनाबो जोंनाव फैबानो जायोना सोलाबबाय थायाना आबा फैनोबो बेनोथ' आरोलै आबा बेनिफ्राय नोङो दख'नाखौ हैमारथों जोंहा अखाफोर नानिनो हैनायालाय हैबायमोनलै आयै लाखिबायबो फसायदोंबो ओमफ्राय दख'नाखौ जानला मोनलासो बायना हैबायलां नंमारगौना आबा दे हामबायसै बिदिबा आरो मोजां मोनदोंबालाय मोजांसिनसो जाबावबाय नोंबो जेना आयै आंखौ बिराद मा थिनखायोलै आं सिनायलायबाबो लोगोबाबो बिदि दख'ना हैलायनायखौ एसे उसुबिदा मोनदोंमोन आरोलै
जेबो उसुबिदा मोननाङा आबा बेफोरलाय मा गाज्रि खामानिखाय लोगोनो दख'ना हैदों मोजांसो आं बिस्रा न'खरखौ खस्थ' नुयोना आबा बेफोर बैसागु बोथोराव हैनायखौ आं हामबायसो मोनदों अके आयै दे नोंनि खोथाखौबो आं लाखिबाय हैबायबो आरो मोजांबो मोनबाय फसायबायबो ना जाबायथ' एबारथ' जेबो आंनिफ्राय कमप्लेन गैला गैथ'ला दे आबा ओमफ्राय फनावलाय रायलायदोंना रायलायाखै रायलायोलै आयै फनावलाय आरो मा दिनै हरथ'वाखै आङो फनखौबो हरबाय था दे आबा खबर लालायलायनांगौ लोगोजों लोगो आरो मालाबा उसुबिदा जायोबोला प्रब्लेम जायोबा बिस्रा न'खराव फैसाफोरखौबो एसे माब्लाबा समाव रोजासे मानि होबोबानो जाबाय दे थांबाय बायबा बाब्रे बाबायै नोंथ' ओरैबायदि केयार खालामथिनबायना अखाफोर मोनहाखौ मा जागोन आयै बिराद मोजां मोनथारो ने नोङो मोजां मोना मा जानो बेफोरबायदि एथ' मोजां गथ'खौ आंथ' खेबसे रायलायनाय नुनायावनो फसायजोबथारदोंहाय आबा अके आयै अके नोंबो जेना अखाफोराबो नोंखौ आलासि जानो लिंहरदोंथ' आयै माब्लाबा थांबानो जाबायना बिसिनाव आं लांगोन जागोन आबा बेफोरो माब्लाबा थांगोन दे आंबो बाखि ओमफ्राय दखाननि मालफोराथ' गासिबो दंजोबखायो ने आयै जेबो जोबथ'वाखै दा दिनै टाउनाव थांगोन नालाय माबाफोर नांगौबा लिरनानै लांखानोसैमोन आरो आङो दंथ'यो आबा जेबो नांथ'लामोन दालियासो एसे जोबनानै दङ आरो दालि सिनि बेफोरो अके दे होमबालाय आं लाबोफानोसै औ आबा ओमफ्राय फावथेन जोबनानै दङ ओमफ्राय खाथायाबो जोब्बाय लाबोजोबदो बेफोरखौ नायै एसे दा लिरनानै हरबावनोसै आं दे जागोन आयै आइयाबो ना एकदम बिहामजो फसायनाय बायदिसो मोनो आङो माबायदि खबर लानो थोनोना अखाफोरखौ नाथाय सरिलै आयै आङो बिहामजोथ' जानाय नङा अखाफोरा मानो होनबा आङो बेफोरबायदिथ' माबायाखैना बेबायदि नोजोरजों आं नायथ'वाखै लोगो नालाय लोगो आरोलै आं बयखौबो समान सानो आंनि गोसोआ थेवबो गोसोथोनाय इदिथ' गैथ'थाराना गोसोथोनायाव आं बेफोरबायदि गोग्लैनो बाथ'बायलै दाना सिगाङाव जा गोग्लैबाय आरोलै बैसागुआथ' हले बिराद मोजां जानानै थांबायलै मोनसेल' बाखि थाबायना थुनथुलि मोनाव थांनायानो जास्रायासै उफाय गैया ओरै थांलाय मिलायासैब्रा बहाथो थांजोबनो हानो खेबसेनो लोगोफोरजोंबो थांबाय बेनो आरोलै लाइफआव रंजानाय बुस्थुआ थाथारनांगौ मानसिनाव आरो लोखिनि लाइफआ बोरै बरिं जाबाय थानो दे खुसिजोंसो आङो आंनि लाइफखौ सेट खालामजोब्बायना दायो दाथ' आंबो मिथिया आंनि जिउनि रानियाबा सोर जागोन आरो दे उनाव आं जेबो सानथ'वाखै बेफोरखौ ओमफ्राय आबौआबा बहा थांखो बेखौनोथ' एसे बैथिं नाहरखानोसैमोन आं अखा हानोसै आयै दा अखाया बारा जाबा सिजाबा गथ'आ लोमजालायगोन ना हाबाब नोंलाय मानो थांनांगौ आंनो थांगोन आं नायगोन आयै गथ'आ दासान्दि बिराद सिरि थाबाय दं माबा बेरायनो लिंबाय थादोंमोन बाहेरायाव माबा डिनार खालामहैनो होननानै बिफायाबो लाङासै आंखौसो बुंबाय दंमोन आंबो बुंदों बिफाखौ थांथ'वासो होनदों आरो आबौ दैदेना बाहेरायाव ओंखाम जाहैनो लुबैदोंमोन खोमा जेबो नङा दे आइ मालाबा सोलाबबा लांगोन मालाय जावैसोआ औ लांनायालाय लांगोन आयै नाथाय बेबायदि मोननाङा जे गथ'आ जों बेखौ अननाया खम जाबाय दाख्लै खेबसे बेफोरबायदि बुंहांदोंमोन र' नोंसोरबो बारा माबा बेबि गोदान फैसिगोनखौ लानानै बिनि सिगाङाव बांद्राय बुंबाय थानाङा आयै गोसोआ बोरैबा मोनो बेना गथ'ना बाबाय दैदेन आबौखौलाय जोंलाय मानो अना जानोसै आंनि आबौ सना दैदेनखौलाय अनो आरो बिदि मोना दे बोरैबा एसे गोसोआ बिदिनो जाखायो गथ'फोरनालाय माथो नोंनाव मोजांखा आइ आरो बारा आबौ दैदेनजों खारला खारलि खालामफाननाङा उननो नोंबो जोथोन लानांगोन आबौ दैदेनखौलाय जों दङना आरो जोंहा साना दे बेफोरबायदि सानोआबो जोङो औ दे होमबा आयै दे न' सिङाव थांदो आइ आं दैदेन आबौखौ ओरै होसोलांसै न'आव लाबोनोसै बेखौ गथ'खौ दे आयै जावैसोआबो फैसिगोन बियो अखा खोरोमबाय नै आं दहाय फन खालामदोंमोन फैनोसै आयै होनदों दे आयै बैथिंजाय गथ' माबामोनजोंनो थांखाथारदों बियो औलै आयै बे फुखनमोनजोंनो थांथारदों बियो गारबोनो नांला मोनथिबायना लामायाव मोनबाथाय लानानै फैखाथारदो हाबा दैदेनाबो ना बे बिफाखौ दिनै खेबसे होनबावनोसां एसे माबानानै लानानै फैथोंसै आंखौ लाङाबाबो गावसोर बिफा फिसा सानैजों थांना फैथोंसै नङाबा आयाबो थांफाथोंसै थ' मानसि गोसोआव दुखु मोनोना आरो दाख्लैनिफ्राय बुंबाय थानाय आंबो बुंदोंमोन र' आंखौथ' लाङाल' बुंबाय थायो गोजानावनो लांनो बायनो ससेबाबो बोरैबा मोनो जाहैदों ओमफ्रायथ' आंनि बेबि सना नों फैनो बावथारला र' नोंखौ नुनो बावथारला
आंनि सना नोंबा आंनि राजा जागोन ना रानि जागोन थेवब्लाबो नोंखौ जोबोद अनगोन आं नोंनि आदा आफा नोंनि आबै गासिबो नोंखौ नेना दङ नों थाबल' फैदो दे सना दे ओरैबायदि अनखागोन ना आङो आरो दैदेन नोंखौ मालाबाबो फाराग खालामा आङो सानैखौबो समान अनगोन जेब्लायबो बिफानाव नै दैदेननो मेथाइखौनो बिहरफानो बावबाय आं र' दसे थाना बिहरफिनसां ना दा फैसिगोनसो नामा आइयाबो फैसिगोन बुंदोंमोन नङा दानो हरखानांसिगोन दा बावबोलायगोन दिनैबा हले बोथोरा ओरैबायसा मोजांना आयहाय मा बुंबावनो आरो दे बैसागु बोथोरनि अखा आयु हाबाब बोथोरानो थान्दा थान्दा मौसम सुहानालै दिनैबा हले आरोबा नै दाना ससियेल मिडियाआव ओंखारबाय फटक भिडिअ होनो मोनाबानो गोसोफ्राबो स्राय गोजोनलाय लाङोना बेखायनो दिनै होनोसैलाय दे रिल्स बनायनोसै आंहा डलारमोन दामोन नाथानि बिथुनथुलिया आजिखालि फट' भिडिअ होनो मोनाबाथाय ना गोसोखौनो उसाव-बादाव मोनलाबायोलै आंनि माइन्डखौ एकदम थान्दा खालामग्राया आंनि फेसबुकआसो आजिखालि बेजोंनो टाइम पास खालामबो हायोलै आंहा दानाबा दिनै मा रिल्स बनायबावनोसै आंलाय आयु फेसबुकआ जाबाबो ना जोबोद माने गोसोआना एक्साइटेड जाबाय थायो आरोना दिनै मा खालामगोन गाबोन मा पस्ट होगोन गुड नाइट गुड मर्निं गुड आफ्टारनुन बेफोरलाय होबायानो थाखायो बेफोरनि अनगा आरोना आरोबा दानि मर्डान जुगावलाय मा बयबो आजिखालि ससियेल मिडियाजों एक्टिभ थानो सोलोंनांगौलै रिल्सखौनो मोनसे बरियाके बानायनोसै ओमफ्राय ब्लगबो भिडिअ मोनसे होनांगौमोन र' आंहा आरो बैसागु बोथोरनियाथ' आयै होबाबो जोबला माने एकदम मबाइलानो बुंफबजोबनानै दंना होलांबाय थागोन बेखौबो दामा दामि खेबनानैथ' लाखादो बेफोरखौलाय आरो आजिखालि खेबाबाखि सोरबा जाबावो नालै आंहालाय आरो फेसबुकआ जानानै फट' भिडिअआथ' थाखाथारनांगोन आंनाव नै थुन्दुलियाय हा माथो खालामबाय थाखोसै अखा खोरोमनाय मानायलाय अखायाबो हाथारसै नै र'लै आयै र' मा अखा खोरोमनायखौ नांजादों नों आङो एकदम बेकग्राउन्ड नागिरदों मोजां बेकग्राउन्डआवसो एसे रिल्सफ्राबो फट'आबो मोजां फैयोना आइ फाग्लि गथ'आ मबाइल लानानै मा खेला बेफोराव अखा खोरोमनाय मानाय बेफोरखौ जेबो मोनथिथारला नुलाय आयै नों खेबलाय आंखो मोजां नोंनो खेबदो दे मोजाङानो जाबाय सोरबा फट' लाग्रा भिडिअ लाग्रा मोनबाय दे बिमा फिसा सानैजों बरियाके फेसबुकआव भिडिअ होनो बनायनोसै बेफोरजों मोनजायाहाय आं बेफोराव गोसो होथारा आरो आं खेबा आंजों जाथारा बियो मबाइल लानाय माबा लानाय अखा खोरोमनायावथ' दांथारा आङो मोनसे बरियाके आङो लानो सानबाय रिल्स गावहा माबाथो लोगो बायदि नंथाराहाय नोङो गुबुननि बिमाया मालाय मोसाफाबावलायो नोंहा आरो माइबासो आयो आं बेफोरखौ मोनथिया होनखाबायना आरो दोन बेफोरो नोङो खामानिया मावफैदो सिला एसे सिबहरदो दहाय बार फैनाया एकदम सिलाया लेथ्रा जाना दंजोबथारो अबाव सिला सिबाबाबो बेनो माइबा थेख्ला आजायालाय बेथ' उन्दुगासिनो फांसन नायैनो बुथला जोब्बाय मानसियानो थेवबो गैया फांसनखौनो बेयाव नायलाय दाबो जोबनो रोङा बेना बैसागुआनो थेख्ला आजाखौनो सिबो आयो दिनै आं मिथिया दे दा बेखौबो बासन मानजि होगोन आङो नों सिलाखौल' सिबहरलाय आंहा बेलेग खामानि दंबावो मोसौ लायखानोसै आं दा अखाया खोरोमबासिनो बारा जाबा एसे जारला जागोन आरो दोन मबाइलफोरा बेफोरजों मोनजाया फेसबुक आरो ना फेसबुक मा आं बुजिया बेफोरखौ बुजिया जायो नामा आजिखालि आयै फेसबुकआ ओरैबायदि भाइराल जानानै दोङो बयबो फेसबुकार जाजोब्बाय आंहालाय बहा उनाव थानोब्रा आयै मालायजों जाया बेवहाय गाबागाव गोसो होना बेलेग खामानियाव गोसो होबा मालाबानो माबा जासिगौ मिथिगौ ना दावगासिगौ बेफोराव गोसो होलाबायनाङाहाय माथो जातसो नुनो मोनो आबा थेख्लायानो दिन्थिबाय थायो माथो आयै बेफोर दोनथ' नोङो आंनिया एसे बेलेगदा आंहा ब्लग भिडिअ बानायबावनांगौ नै दा बानायनोसै आङो नों थांदोलै आंहा दा मावनांगौबा आरो आंबो हेल' गाइस जाबाय मिथिबायना आयो हाफि गथ'आ बेफोरजों गेलेबाय थायोहाय हेल' गाइस माबोरै खौरां नै थुनथुलिना जालायबाय आरो ना दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायलायबाय ओमफ्राय दिनैनि गोदान मोनसे ब्लगजों स्टार्ट खालामसैलाय दिनै आङो एम्बु बेदर जागोन एम्बु बेदर मैया मोनायावहाय आङो एम्बु मासे मोनदोंमोन आरोना बेखौ बरियाके फेन्दाखौ फ्राय खालामनानै जानोसै थ' बिदिब्ला थुनथुलिजों बेबायदिनो थाबाय था ब्लगाव नोंथाङा नुनो मोनलांसिगोन आरोना बरिया ब्लगखौ दिनै स्टार्ट खालामनोसै हे गाइस थुदो होमबालाय ना नुबाय आयु हाबाब लोगोफोर बेकग्राउन्डआव एसे बिमानि बेंबें मोमों खोनानो हागौ बिमाया एसे ब्लग बानायनायनि एसे आंग्राय जादों बिमाजों नाथाय जेबो नङा गाइसमोन आं
खामानिबो मावो लोगोसे ब्लगबो बानायो जायाहाय बेजों गथ'जों बिदिबा सुरु खालामसै लोगोफोर फैदो थुनथिलि थंगालिजों नोंथांमोना आंखौ थंगालि बाङालि नुयोना नाथाय जेबो नङा आंना बेफोरनोखा आरोना गोदोनिफ्रायनो बेफोरनोलै थुनथिलिना बिदिनोसै आइ आंथ' नै पावार बेंकखौनो चार्ज होनो बावबायलै र' हैखानसै नङाबा दा माजोंबा नायलै फना साला अखा हाबाबो ना मोनसे प्रब्लेमा जाखाथारालै कारेन्ट मोनसे थाथेरनो नागिरा आरो अखाजों लोगोसे बार प्लास फैदेरबावबाथ' जाखाथारालै जेबो कारेन्टनि थाखायबो टेनसन बेफोरबो मोनसे जायो आरोना अखाखौबो फैबाबो बारा हाजानो बायो आं ओहो माथो दाननानैसो हरबायलै दहायसो जि हरबाय थादोंमोन आंहाबो बेस्थ' बुजिया ओमफ्राय माबा दहायसो बारे बारे हरबाय आं सोलाबियाव दा आं हरफिनबाय दानबायसो रागासो जोंनानै दंलाय बियो जेबो नंला दे दा हरफिनसै आं नङाबा खामानिसो मावदों नामा ओइ निजोम थांलाय आंनि साइकेला फुगारिलाय